गिबियावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनो आरो जोंनि बे गोमोथाव मुलुग इउट्युब चेनेलनि सुगिदै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जेब्लानो जोङो गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो जों नोंथांनिसिम सौहैनो हागोन। बे समाव आङो गोदान मोनसे टपिक लानानै फैनो नागिरदों आरो बे टपिकनि सोमोन्दै जोंहा सासे ब्रादारा लाबोनो होनायखाय आं दिनै लाबोनो नागिरदों बे टपिकखौ। आरो बे टपिकआ जाहैबाय जहननि लिरनाय चैप्टार 14 verse 12। आं बेयाव फरायनि। Most assuredly I say to you, he who believes in me, the work that I do, he will do also, and greater works than this he will do, because I go to my Father. आङो बड'आव फरायनि। नंथारगौयै आङो जेरै सोमोगोनां हाबाफोर मावदों, बिबो बेबायदिनो मावगोन आरो बियो आंनिख्रुइ देरसिन हाबाफोरखौ मावगोन, मानोना आङो आफानियाव थांनोसै। जेब्ला जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरजों दंमोन आरो बे समाव बियो गावनि सेलाफोरखौ बिखौनो फोरोंदोंमोन, जायहा आंखौ फोथायो बियो आंनिख्रुइ गेदेरसिन सोमोगोनां हाबाफोरखौ मावगोन। आरो दिनै बे बुंनाय बाथ्राया आंनि बुंनाय बा सोरबा सासे प्रिचारनि बुंनाय राव नङा, नाथाय बे जाहैबाय स्वयं जिसु ख्रीष्टआ गावनि खुगाजोंनो बुंनाय राव। जिसुआ बुंदों, जायहा आंखौ फोथायो बियो आंनिख्रुइ गेदेरसिन, आंनिख्रुइ देरसिन सोमोगोनां हाबाफोर मावगोन, मानो होनोब्ला आङो आफानियाव थांनोसै। दिनै जायानो जिसु ख्रीष्टखौ इसोर होननानै फोथायनानै जिसुनि हाबा मावदों, बिसोरनोबो जिसु ख्रीष्टआ जेरैबायदि सोमोगोनां हाबा मावदों, बिदि सोमोनांथावै बोलोगोरायै बिनि महिमाजों बुंफबनाय खामानिखौ मावनो थाखाय जोंनो एखथियार होबाय। जेब्ला जोङो नायगोन माथाइनि लिरनाय चैप्टार 10 आव जिसु ख्रीष्टआ गावनि सेलाफोरखौ लेंहरनानै बियो मोदायखौ होखारनो, बुहुतखौ हुहुननो आरो सोमोनांथाव हाबाफोरखौ मावनो बियो एखथियार होनाय जादों। आरो दिनै जोङो रोखायै मिन्थिनो हायो, जेब्ला जिसु ख्रीष्टआ बियो फुलआव फैयो, अब्ला बियो सासे 38 years जब्रा जानानै गोलैसोनानै थानाय सुबुंखौ हिलिं खालामदों। आरो बेखौ जोङो फरायनानै मोनो जहननि लिरनाय चैप्टार 5 verse 5 to 8। आरो पिटारा जेब्ला बियो मन्दिराव आर'ज खालामनो फैयो, बे समाव बियो मन्दिरनि लांगोनायाव सासे लेंग्रा मानसि बिबायारिखौ बियो लोगो मोनदों। आरो बिबायारिया 40 बोसोर बियो बेमार जानानै गोलैनानै दंमोन। आरो बे बिबायारिखौ, बे लेंग्रा मानसिखौ पिटारा जिसु ख्रीष्टनि नामाव बियो हिलिं खालामदों। आङो फरायनो थिनहरजानायनि चैप्टार 4 नि 22 आव। For the man was over 40 years old, on whom this miracle of healing had been performed. बेयाव बुंदों बे मानसिया 40 बोसोर जाबायमोन आरो जायनि सायाव दिनै पत्रोसआ जिसु ख्रीष्टनि नामाव बिखौ आर'ज खालामनायजों लोगोसे हिलिं जादों। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, जाय बिथांमोना जिसु ख्रीष्टनि लें जाबाय, जिसु ख्रीष्टनि हाबाफोर मावदों, जिसुआ जेरैबायदि सोमोनांथाव हाबाफोर मावदोंमोन, जब्राफोरखौ सोखादों, मोदायफोरखौ हुहुनदों, सोमोनांथाव हाबाफोरखौ मावदों, थिग बेफोरबायदिनो दिनैबो दासिमबो जिसु ख्रीष्टखौ फोथायग्रा लेंफोरा बेबायदि मावनो एखथियार होजाबाय। आरो जिसुआ जेसेबां मावदोंमोन बिनिख्रुइ गिदिरसिन मावनो थाखाय जोंनो एखथियारखौ होदों। जोङो जेब्ला पिटारनि जिबनखौ जोङो नायगोन, जेब्ला पिटारा लामाजों थाबायबोदोंमोन, बेयाव पिटारखौ फैनाय खोनानानै मानसिफोरा जब्राफोरखौ लाबोनानै लामायाव दोनदों, अहुसि आत्माफोरजों गादब जानायफोरखौ लामायाव दोनदों। आरो पिटारनि सायाया जेब्ला जब्राफोरनि, अहुसि आत्माफोरनि थानायनि सायाव नांलांदों, अब्लानो बिसोरो सोखाजादों। दिनैबो आं बेखौनो बुंनो नागिरदों, जायफोरा जिसुनि हाबाखौ मावदों, जेब्ला नोङो सैथोजों, नंगौजों आरो गोथार जिउनि हेफाजाबजों जेब्ला नोङो मिनिस्ट्रिखौ मावगोन, इसोरनि थाखाय गसंगोन, अब्ला इसोरा दिनैबो नोंखौ पिटारखौ जेरैबायदि बाहायदों, पलखौ जेरैबायदि बाहायदों। पला जेब्ला मानसिफोरखौ आर'ज खालामनो सम गैया, अब्ला बियो रुमालखौ जेब्ला आर'ज खालामनानै हरदों, रुमालखौ बेमारिफोरनाव,
अहुसिफोरनाव हमनायफोरनि मानसिफोरनाव होनायावनो अहुसिफोरा खारदों, जब्राफोरा गादों। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, जायफोरा दिनै इसोरनि हाबाखौ मावदों, जायफोरा दिनै ख्रिस्टियान जानानै जिउ खुंदों, नोंथांमोना अन्नानै गोथार जिउजों सुफुंजानानै गोथार जिउनि हेफाजाबजों जेब्ला इसोरनियाव आरज खालामगोन, जिसुनियाव फोथायनानै जिउ खुंगोन, अब्ला नोंथांनि जिउनि जुगिदिबो इसोरा सोमोनांथाव हाबाफोरखौ मावगोन। आमेन।